दिल्ली ने होम मिनिस्ट्री ऑफिस ऑफ अमो मानाय परिष्कार के जों बुजिनि नांगो आंनि रावना हायफानो सानि मुसुंनाय जों बनि बांगै तमा माखायनाय नोराव जतनो इंडिविजुअली फैमिली नि बेनिफिट नि बागै इनकाम ग्रोथ खायनाय नि बागै राबाद काय खायके 7 বছর मानाय छियो 7 বছর मिनिमाम 7 বছর मानाय छियो आ राबाद काय रो खायके अमो मानाय हितावा सदि बनो तांगो